Hello friends, नोंथांमोना साननो हागौ दहायनि क्लिप दिन्थिनाय ससे भिडिअ मा साननो हागौ गोबाङानो आरो एसे हमदां हादोंबो जानो हागौ किसुमाना दा आङो फेसबुकआव मोनदों आरोना बे भिडिअखौ दिन्थिखाबाय नोंथांमोना ससे क्लिपलि आरो दा ससे दिन्थिबावगोन बेनि सिगाङाव नोंथांमोननि गेजेराव जाय हेगारदो बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव आङो आरो बाथ्राखौ फोरमायनो सानबावदों बिथाङा लिरदो आरोना माने बाथ्राया ओरैबायदि माने सासे हिनजावसा गथ' दे बेखौ माने आफा इसोर बोराइ बाथौनि हेफाजाबजों बेनि बेरामखौ सोखानो हादों होननानै जोङो बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोन्दों आरोना दा इसोरनि सायाव बाथ्रा आरो नैबेना दा धोरोमनि सायाव आरोना धोरोम माने बिदि माबा बायदि नङा दे माने गावनि जा मोन्दांथि फोथायनाय गावबा गाव धोरोम बेनि सायाव माने बाथ्राखौ शेयार खालामदों आरोना सोरफोर जायोब्ला बिथांमोना खिन्थाहरनो हागोन होननानै बाथ्राखौ लिरनाय जादों दा बारा गोबाव हमला आङो बाथ्राखौ दा नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय मा लिरदो बिथिं नायबानो जाबाय साइडथिंजाय नायदोंबा सोर हगारदोंमोन भिडिअखौ एल हायनारि दा लिरदो बाथौ धोरोमनि आरज मोन्थोरफ्रा एसेबां गोहो गोरादि नै बे गथ'खौ फोसाबनो थाखाय बाथौसालियाव गोथार आलारि बाथि फोजोंना आबौ दौरिया बाथौनि मोन्थोर आरज रायसननाय लोगो लोगो बे गथ'नाव जोबोद गोख्रोङै बिजाथाइ रिएक्सन जाहैदों बुहुद फेथाफोर हाबना थानाया थावरिनो हाया जाना गोब्रामलाबायदों खेंखायदों गाबखावलाबायदों थानो हाया जाना ओंखारलां नागिरदों बिफाया 2 दानावनो सा 8-9 सो अजा कबिराज डाक्टरफोर लागायना 3 लाखसो खरसा खालामबाबो फोसाबनो हायाखैमोन नाथाय मादि सोमोनांथाव बाथौ धोरोमनि सासे आबौ दौरि मुस्रि मंला दैमारिया बिथांनि नाजानायजों बे गथ'खौ बाथौ आरजनि गेजेरजों फोसाबनो हानायसै सोरनावबा बिब्दि जानायफोर दंबा फोसाबनांगौबा खबर खालामनो हागोन फन नाम्बारानो जादों दहाय आफा बोराइ बाथौ इसोर माने बियो बुंदों आफा इसोरनि आरज गाबनायजों मोन्थोरजों बेनि माने माबाया गाज्रि हालोदा हामदों होननानै बुंदों आरोना माने गोबां रां खरसा खालामदोंमोन थेवब्लाबो माने हायाखैमोन आरोना फाहामनो बिदि बुंदों दा ससे दिन्थिबावनि नोंथांमोना मा बाथ्रा मा आं पुरा होजोबा भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय नै दा बेफोरबायसा गावनि धोरोमनि सायाव मोजां मोननाय माबा मोनसे भिडिअ बनायोबा एबा खोथा बुङोब्ला गुबुन धोरोमा एसे माबा मोनसे माने खेंस्लाय बाथ्रा बुंनायजों नुयो आरोना किसुमानखौ दा बेबायदि खोथा बाथ्रा बुंना धोरोमा गावबा गावनि सायावसो आरो गासिबो गावबा गावनि धोरोमखौ मोजां मोनखागोन नङा होमबा दा बर' हारियावनो धोरोमा गुबुन गुबुन दङ नङा होमबा गुबुन गुबुन दङ माने गुबुन गुबुन बासिना लानाय दङ आरोना बर' हारिनि सुबुंफोरानो दा बर' हारियावनो मा धोरोम दङ जोङो होमबा बासिना लानाय गावबा गाव ख्रिस्टान धोरोम दङ जयगुरु दङ कृष्ण गुरु दङ बाथौ धोरोम दङ दा बेबायदि गोबां दङ आरोना दा गासिबो गावनि धोरोमखौ मोजां मोनखागोन नङा होमबा लोगोफोर दा माबा मोनसे जाथाय जायोब्ला एबा खैफोदाव गोग्लैयोबा जोङो गावबा गावनि इसोरखौ गाबज्रिखागोन नङा होमबा जों माबा मोनसे अलखदाव गोग्लैयोबा दा सापस आं बाथौ धोरोमनि सुबुं दा आं बाथौ धोरोमखा थेवब्लाबो माने मोनसे अलखदाव गोग्लैयोबा जोङो
माखौ गाबज्रिनो रोङा इसोरखौ बाथौ हे आफा इसोर बोराइ बाथौ आंखौ खैफोदनिफ्राय बारग'हो एबा आंखौ बे जेंनानिफ्राय बारग'हो एबा आंखौ नायफिनहर बेबायदि गाबज्रिखागोन आरोना गावबा गावनि धोरोमखौ बेबायसा आरोना दा बिथाङाबो नैबे माने जा एन हायनारि ना मा होनदों एल हायनारि बिथाङाबो माने आफा इसोर बोराइ बाथौनि हेफाजाबजोंसो बियो बे बिनानावखौ फाहामनो हादों होननानै बुंदों गोबां माने खरसा खालामबाय रां रुफा गारबाय थेवब्लाबो माने फाहामनो हादिया होनना बुंदों आरोना दा बेबायदि जायो आरोना जोङो इसोरनि हेफाजाबजों फोथायनायनि गेजेरजों जों माने खायसे माबाफोरखौ फाहामनो हायो आरोना दा गावबा गावनि सायावसो इसोरखौ नोङो फोथायनायनि गेजेरजोंसो मोननो हायो आरोना माबा मोनसे जाफुंसार जानोबा नों फोथायनायनि गेजेरजोंसो नों फोथायालासिनो खिन्थु ओरैनो नंबां जाबां बाथ्रा बुंनायजोंबो जाया नों जिखिनि मोनफुंनो सानदों इसोरनि सायाव फोथाय आरो नोङो इसोरखौ अरायबो गाबज्रि आरो सैथो लामाजों आरसन होमबा नोङो जिउआव साक्सेस जानाया माने रोखाखा आरोना नोंनि धोरोमा जायखियानो जायाथों खृष्टान धोरोमानो जा बाथौ धोरोमानो जा ब्रह्म धोरोमानो जा कृष्ण गुरुआनो जा जय गुरुआनो जा जायखि धोरोमखौ नों लायाथों मानो नों गावनि धोरोमखौ लानानैनो नोङो फोथायलां आरो मोजाङै मोजां गाबज्रिलां नों जा इसोरखौ फोथाया मानोथों नों बाथौ धोरोम दङब्ला बाथौनि आफा इसोर बोराइ बाथौ गाबज्रि आरो खृष्टान धोरोमा गावबा गावनि धोरोमनि सायाव गाबज्रिहर बेबायदि आरोना जायखि धोरोमानो जायाथों मानो थेवब्लाबो नोङो गुबुननि धोरोमनि सायाव गाज्रि नोजोर होनो नाङा एबा खोथा बुंना दान्थे बिदान्थे बाथ्रा बुंना गावबा गाव धोरोम नङा होमबा नों जा धोरोमाव दङ बे धोरोमखौनो नोङो मोजाङै सिबिलांबाय था एबा फुजिलांबाय था जों गासिबो इसोरजों दाजाखानाय नङा होमबा गुबुन गुबुन माने थ' नङा जों नङा होमबा गुबुन इसोरजों दाजानाय बेबायदि जों नङा सासेल' इसोरजों दाजानाय बयबो मिथिखायो एबा बुंखायो गोबाङानो बेबायसा आरोना भिडिअ बेखिनियानो होनबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होनबा लोगोफोर जय जाथों बर' हारिया जेब्लायबो